गोबाङानो सोङो नों बेसे दरमा मोनो आरो बेसे घन्टा डिउटि आंनि डिउटियाथ' ओरैनो 3 घन्टाल' डिउटिया गासै नाथाय दरमाया गासै 22 रोजा माने 22,000 मोनो आरो 3 घन्टाल' डिउटिया 3 आवार्स 3 घन्टाल' डिउटि मावो आरो कम्पानियाव समावनो जानाय लोंनायफोरा मात्र थांलाय फैलाय लसो गारि खरस जायो बेनो आरो बे जाबाय लिभ दायो थांगासिनो दङ जिसे फ्ल'र 11 फ्ल'र साफा कम्पानिफ्रा मानसियानो जाथों मानसियानो गैया दिनै